তিনি 23 আগস্ট অমংখা কাইসা তিনি এডিসি মাহসনাই টিটি এডিসি কাইসা তিনি বুকুं बारासंनि काइसा हा मामानि साल जों তিনি काइसा অটোনমাস डिस्ट्रिक्ट काउन्सिल काइसा हा मामानि साल তিনি ओ सालना जों তিনি पालायमानि ओ सालखा एकदम गुरुत्वपूर्ण नांकुक मानि साल अमंखा हाय एरें एरें यान्ताजया ओ साल भाइके मा हुमाले 1967 सन থেকে অমো তিনি এডিসি অমো কাইসা মামানি প্রায় একদম মাসং মানিকে 1984 সনত जों মামানি অমো 37 বছর কালহা जों माहायते जों माहाय বছর বছর পাল জাগনাই কিন্তু বিগত যারা गोबां पार्टी লাই थांखा निनि बीजेपी थांखा कतार माजार ताक निङो बीजेपी दङ इंगे सीपीएम थांखा कांग्रेस थांखा आफ्रुक किनि उमहाय न पालेलाया उ एडिसि दिन जों उ हा मामानि दिन न पालेलाया किन्तु बरं তিনি কিন্তু তিনি नुजा खाजे त्रिपुरा माथा फायनाय তিনি 2021 23 तारिख তিনি আগস্ট তিনি निसि पहिला जात्रा हमा हायचन जात्रा हायसि जों गोदमा बसर थांजाक लायजाक आबन परेसे जों তিনি उ एडिसि जों हा मामानि हा न जों पालेलाय তিনি अमंखा खुब खादुंमानि जों दंफाजानाय खादुंजानाय क अमंखा काइसा অটোনমাস डिस्ट्रिक्ट मामानि भाई हमाले অটোনমাস माने काइसा अन्यतम काइसा राज्य अन्यतम एक देश हाय অটোনমাস माने कोई और याक रोमाया याक सक रोमाया उ सेंट्रल नि फाइबो उ अन्य जातीय आलका पार्टी फाइबो मनो याक रोमाया माने তিনি হা তিনি শাসন হাইতা তিনি বগরা হতেইনো তিনি হা তিনি শাসন হাইতা এডিসিও তিনি ফুল পাওয়ার তিনি ফুল তিনি याकतै नंनाय जोंनो তিনি ক্ষমতা बिसिंथै नंनाय अमकय बायरानिफ्राय जोंनो अर अधिकार गरै याक रनानि जोंनो अर परिकल्पना खालामनायनि क्षमता गरै हाइता हाइनबगै फायदि तखौ बुसं अर जत टीडब्ल्यूएस दङ आसाखलायो गे वाइटीएफ दङ आसाखलायो गे रिजनल नि बा ते प्राइमारी नि दङ अर आसाखलायो ते जत मनिटरिंग अर चेयरमैन তিনি चेयरमैन साहब ते जत अर फाइ मानजा फायनाय ते आनि लगे তিনি मानगोनां अक्षय बाबुनो हामबाय माजानांगौ आरो जत अर लकेलनि बरनो आं आनि खानि खापां हामजाकनाय याफारो ते अर जों তিনি आंले गुबैखेन आं वासकनाय मानि अमाहाय दिन दक माइके पालायमान अनेक आं खादुं अनेक आं जाजागौ नेव जाजागनि आं खाख्लायो अम बसर बसर जों पालायनाय दिननि थेके बोसगां बसराव हाय हाय 2022 23 तारिख आगस्ट हाय हाय जों पालायनाय अमाहायके जों जत मिलिबै जों थानसान मारिदै अर जों 19टा दफा दङ जों हा मामानि आन्दाज एरें एरें आसायमानि अम गोबांमा बीर बिक्रम जमातिया ट्रक दिनै बिगत थांनाय गोबांमा थैबाय थादों अमाहाय फटो बेसि दगिया बेसि दखायाके फटो सफायना आरो बखर रिजनल फटो सफायना सोरबा सोरबा हाय थायगा सोरबा सोरबा मनो दिनै एडिसनल नामगो चाय दफा सोरबा सोरबा दिनै ओ दिनै एडिसनो दखा थायगा उ हानो सोरबा सोरबा तलखा बरनि मुं सिजाकनाय फटो मानाय जारा आन्चलिक पार्टी खायजा गोबांमा थांनाय दिनै बुहुम बारा बिसिङाव गोबांमा थैखा युद्ध खायगा लड़ाई खायगा बरक 1978 सन 67 रग युद्ध लड़ाई खायगा खायते अम दिनै एडिसि हा मामानि काइसा तमासानाय जों काइसा दिनै जोंनो काइसा मानमानि साल मासना एकथा जों मानमानि साल इन्डिजिनास डे हायता जों काइसा जोंनो जागा हा मानमानि जों बुहुम बारा संनि अम कुनो आलगाराव नैया दिनै जारा इन्डिजिनास पिपल जों इन्डिजिनास माने आदिम बरक जों बयला जों त्रिपुरा सा जों त्रिपुरा सा